गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि सिङाव थानाय सार्कोल अफिसारफोरनो बिटिसि सरकारा बलेर' गारि राननानै होदों। बिटिसि सेक्रेटारि मावखुलि नब्लाङाव मोनजिगुथा रेभिनिउ सार्कोल अफिसारफोरनो हाहुनि बिथिङाव खामानि मावनायाव मोजां जानायनि थाखाय साखा खब्रै गारि एबा बलेर' गारि राननानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लाना बेखेवना होयो आरो गारिखौ राननानै होयो। बेजों लोगोसे बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो बिटिआरनि माखासे मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लायो। मार्टिन नार्जारिनि देयाव बिमा आरो फंबायखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानानि असिया रायज्लायनो होननानै एसपि कास्टडियाव जोबनानै दोनहैदों। बेनिखायनो न'खरनि मानसिफ्रा दुखु फोरमायनायजों लोगोसे बिदा मार्टिननि देयाव फंबायखौ हगारनो न'खरनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा सरकार आरो पुलिस बिफानखौ थाबैनो हगारनो खावलायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं फाथाबारि गामिनि थागिबि NDBR सेक्सननि मार्टिन नार्जारि आरो बिथांनो बिसि सानैजों हाग्रायाव फिन मानिबा जाहोनाव खारलांफिननायाव आसाम पुलिस बिफाना न'खरनि मानसिफोरखौ मार्टिन नार्जारिनि देयाव न'खरनि मानसिफोरखौ हाराहास्ति खालामनायखौ न'खरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनगिरि सान्थि बसुमतारिनो समेश्वरी बान्था। क'क्राझार जिल्लानि पाटगाव सोरमांगा दैमा सेरफाङाव थानाय रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सानाव साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोनगिरि थुनलाइगिरि सान्थि बसुमतारिनो समेश्वरी ब्रह्म देरहासार बान्था गथायो। खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मानि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनायनि उनाव साहित्य एकाडेमि बर्डनि सोद्रोमा दिगन्त बिश्व शर्माया थुनलाइगिरि सान्थि बसुमतारिनो 2022 मायथाइनि समेश्वरी ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जापान हादरा सोमोनांथाव। जापान हादरा अख्रांमायाव दावबायनो हानाय गोदान बेलुन फ्लाइटखौ बेखेवबाय। अन्थाइ मुगानिफ्राय मुलुगा दिनैसिम गोबां सोलायबाय। सोलायै सुबुंफ्रा बुहुमनिफ्राय गुबुन ग्रह फारसे थांनो हानायनि सुबिदाबो बानायनो हाबाय। बेबायदिनो दिनैनि समाव आरोबाव फिन मोनसे गोदान बेसाद दिहुनदों जापान हादरा। जापान हादरनि जापानिज स्पेस डेभेलपमेन्ट कम्पानि आयुआगि केनआ गोदान बेलुन फ्लाइट मुंनि आगजु दिहुनदों। बे गोदान आगजुनि जोहै दावबायारिफ्रा अख्रांमा फारसे दावबायनो हागोन। मिथिनाय बायदिब्ला बेलुन फ्लाइटनि प्रजेक्टखौ थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो बानायबोगासिनो दंमोन आरो फैयै फैयै बे प्रजेक्टआ दिनै जाफुंसारबाय। बे बेलुन फ्लाइटआ जिरायनो थाखाय मोननै सिटनि सुबिदा दं आरो बे बेलुन फ्लाइटआ गोजौ फारसे 25 किल'मिटारसिमहालागै दावखोनो हायो, जेराव अख्रांमायाव गोजोनैनो दावबायनो हागोन आरो बुहुमनि समायना नुथायखौ अख्रां सानिफ्राय नायनो हागोन। मिथिनाय बायदिब्ला बे बेलुन फ्लाइटआव गाखोनो थाखाय गासै 24 मिलियन येन होनांगोन, थामहिनबा भारतनि कारेन्सियाव गासै 1.42 कौटि रां होनांगोन। जोबोद दुखुनि खौरां। सासे दाय गैयै बर' फिसाखौ पुलिसा एनकाउन्टार खालामदों। बर' हारिनि सायाव गले गले फेक एनकाउन्टार खालामदों पुलिसा। मख'नो गोनांदि दाखाथि होनना आबादारि डिम्बेश्वर मोसाहारिखौ गावथारदों। सिखावनि दायाव एनकाउन्टार खालामजानाया केनाराम बसुमतारी नङा, डिम्बेश्वर मोसाहारिसो होननानै न'खरनिफ्राय खेंफोरथि होदों। गावथारजानाय डिम्बेश्वरनि अनसुलि बिजिया गोथौ दुखु मोनना जाथायखौ खालामनाय पुलिसफोरखौ गोख्रों साजा होनो थार बिजिरनाय मोननो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि फिसायनि गोथै सोलेरखौ न'खराव खौरां हरालासे फबना दोनदों होनना बुंदों आरो फिसायनि गोथै सोलेरखौ सेवदोंबाबो नांगौ होनना गोख्रोङै दाबि दिखांदों। बे जाथायखौ हारि अनफावरि सांग्रां सुबुंफ्रा गोख्रों रावजों निन्दा होदों। लोगोसे बर' हारिनि सायाव बेबायदि पुलिस आरो सोरखारनि उदखारा सहायथाव नङा, बिनि सायाव गोख्रों हारिया खौसेथि जाना जुजिनांगौ होनना बुंदों। बे जाथायनि सायाव पुलिसफोरनि सायाव मा राहा लायो थारैनो नायनो गोनां। सासे आजिरा मोननाय बर' फोरोंगिरिया गोमानानै दङ। गोमानाय सुबुंनि मुङा भबेन्द्र नार्जारि। बिथाङा नलबारि खग्रापार सतमु गामिनि थागिबि। गोबाव सम फोरोंगिरि मावनानै आजिरा मोननाय सासे सुबुं। मिथिनाय बायदिब्ला भबेन्द्र नार्जारिया थांनाय सानखालिनिफ्रायनो गोमादों। गोमानायखौ लानानै खग्रापार पुलिस थानायावबो न'खरा कमप्लेन होबाय। लोगोसे सावगारि होनाय गोमानाय भबेन्द्र नार्जारिखौ सोरबाफोर नुयोब्ला 7002095057 बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दावागुरि मडेल अंगनाबादि मिरुजों लोगोसे गासै गंबा मडेल अंगनाबादि मिरुखौ बेखेवनानै होयो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय
गासै गंबा गुबुन गुबुन मडेल अंगनाबादि मिरुखौ बेखेवनानै होयो एमएलए जोरोम बसुमतारी बिथाङा। बेखेवनाय हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे कुसुगाव जौगांखोन्दोनि बिडिअ सानसुमा बसुमतारी, इन्जिनियार बिथांमोनजों लोगोसे गसाइगाव बिधानसभा बियाबनि मडेल अंगनाबादि मिरु लुफुं आफादनि आफादगिरि सन्जीब मुसाहारि, जुमदुवार बियाबनि TCLCC मासिगिरि लोगो मासिगिरि बिथांमोनजों लोगोसे अंगनाबादि मिरुनि मावथिफोर आरोबाव गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों रायजो सरकारनि बेबायदि बिथांखि लानायखौ गोजोननाय फोरमायो एमएलए बिथाङा।